जाबाय tumlok मा खालामदोंमोन नोंसोरो लांदोंमोन जिबौनो सोर जिबौ लांखो सोर जिबौ लांखो मेगि जागोन दा दोनों खाएगा ना थां मेगि लाय थां बेसेबां र' फुलकबिबो रुखाबाय आङो मेगिबो लाबोखाबाय नै बिसोरो मटरखौबो दसे रुफाखानोसै नै मा जानो नागिरदों जोङो खिथादो मेगि दाउदै मेगि ओमफ्राय दाउदै आरो नै बे मा थाइबें औ कुकिउबार जानो लुगैनाया हाला थारमाने बिसोरो माने जोंना खोमसि जाबाय आरोना खोमसि जाबाय दिनाहाय ओमफ्राय एसे खोमसि जाबाय नालाय थारमाने जेरावबो गोसोम गोसोम नुजोब्बाय आरो ओंखायनो ओरै ओरै सोलायबाय थानाय जादों सेटआपखौ ओमफ्रायहाय दा बिसोर लुगैनाया हाला दा बेयावनो जाथारसै आरो जानोसै दा दे जानोसै लादो बयबो जानो हायो ना हाया दै गोरोम ना दे मैगं होलायनाय फुलकबि बरिया जा गोबावनिफ्रायनो मेगि जानो लुगैनानै दंखायोमोन आंहा थिबा गोबाव जाबाय बे बोसोरावथ' जायाखैनो नोंसोरथ' जाबाय थाखायोना नोंसोरो नङा होमबा एग्जामफोर जोब्बायना नोंसोरना जाथ' आराम ना आराम ओमफ्राय मालासिम बन्द'आ जानुवारि 8 जानुवारि 8 मारै मारै लिरबोखोथाय एग्जामा मोजां मोजां नोंना मामोन लास्टआव होनो मोजां हागोन दा बेखौलाय एग्जाम रिजाल्टआवसो नायगोन होमबाबो बुरा मिथिखायो ना नोंलाय माबायदि आं मिथिया मिथियासो हायाखै नों थारमाने हादोंब्रा हानायालाय नै थाइबें जादों लाहरखाबाय जोङो माबाया जाखा मोनखा बेयाव लादो गुदुं बे एक्सट्राखौ सोर जानांगौ जों जागोन सोर जानो हायो जायखिजाया जादो हेनरिया बेखौ जानो लुबैनानै आरो दावबाय हनै जाखुराखुरा गोथाव जादोंना मैगं होनाया हा दिनैसो मेगि मोनजालायबाय दिनैसो नोंबो गोबाव जाबायमोन आं जा मेगि जानो लुबैगासिनो दिनै मोनजाबायना गोथावनो एग्जाम जोबनायजों लाकि जाबायना नोंहा Ni aman sa dumi ba? Kabe. Kuchuga abo tangin na ta. Ada? Kuchuga. Mana? Da. Apa je? Ya. Mami nagirkan kita langkah. Hah? Mami nagirkan kita langkah anda. Ami ko kita ba karon? Ami do ko nung manan. Jangan nak sabi ya. Mana kita ba? Jam na gidan ko. Junjang dan. Tak kemarin sih. Oh. Hanis ni bedi jam sini orang. Kau ada dia? Nggak ada. Kau nak kau sini? Hanis ni bedi no hanis bedi. Bedi sini kau luwen ani sana.
चाइनिसफ्राथ' मारै जायोथाय बेखौनो गामलासो लानोसै बेखौनो जाजोबदो डाइरेक्ट जाजोबो ना नों हागोन ना हाया बिदि हानाय नङालै हानो मा आंबो हानाय नङा Minggu nanggu. बांद्राय होबा ब्रक'लि आं नांगौला ब्रक'लि केरट होदों केरट होआखै माबासो होदों टमेट' जाबाय गोथाव मोनदों नोंहा थाइबेंखौ आहा औ Warga coklat nih. दावदैया जोबग्रोबावबायसो नोंनाबो जोब्बाय ने दावदैया आंनाबो जोब्बाय Indra dong. Indra daudaiखौनो जानो रोङासै जानो रोङासै जानो रोङासै जानो गैया दोनखोमाबावबाय होबाय आसिना फानलु जाखोल' फानलु होदों आङो चाइनिसफोरनि मा जानायाव गोथावसिन मोनो नोङो आङो अमा जायो बिसोरो अमा आथिं बे जानायखौ भिडिअआव नोंसोरथ' इउटुब नायोना नायो गन्दा सैमा जायो बिसोरो बिसोरो अक्ट'पासबो जायो आरो गोथां बिसिनि अबे जानायखौ थावसिन मोनोब्रा नोङो जेनेबा बिसोरो बार्गार जायो माबा जायो पिज्जा जायो अमा ओमफ्राय चक्लेटफोर जानानै देखायोना अमासो सबसे बेस्ट अमा ना एसे दाख्लै मा जायामोनलाय बे अमाखौनो जानो हाया ना बे मिथियामोनब्रा आंनाव बेदर बिदोंमोनब्रा बेयो दै बे मिथियामोन अमा होननानै जाबायब्रा आसोलाव अमाखौनो आयो ओमफ्राय जेबो जायाखै जेबो जायाखैनो नों मा जायो अमा जाबा ओंखारो गोबां ओंखारो जानो सुखुआ जानो हाला बेसेबां होआ मिथियाव जायखिया होदोंब्रा गासिबो संजोब्बाय दहायनो लाबोनायखौ नोंसोर लाबोनायखौ जों लाबोगोन हनै बेनोबो हरनो नों टमेट'खौ जानो हायो ना हाया टमेट' हाया टमेट' जाया नोंनो जानोसै आं टमेट' जाया नोङो ब्रक'लि नङालै फुलकबिसो आयै एफा मोजां मेगि लालायलायनाया गलांफिनबाय बरसाया दहाय मा जायोमोनलाय मा जाया माबाखौ नुनानै थैस्ल'ग्राखौ नुनानै आसला जाब्बावबाय बे बांद्राय जोंहा जिबौखौ होदेरना होबावबाय आरो होबावबाय ओमफ्राय दाना लांबाय गारहरना होबाय नोंसिनि नुवा जंगला जंगलखौ होनाखै जोङो गिहैदों जंगलाबो मानसिफोरखौ ब्रा ओमफ्राय उनाव बेरामायाव जि गोजान गारहरबाय दा गैला मोनबाय मोनफिनबाय आरो लायफिनबावबाय अबे लायफिनबाय हाग्रायावसो दंमोन ना सेम ना आंथ' जि रागा जोंसि जोबखादोंमोन जेबो मा लाय मोनलाय आङो नोंसोरखौ सिगिदों नंबाय ना बियो ओंखायनो रागा जोंना आसला दावथि लाबोसै लावथि लादों रागा जोंनानै बेम्बुखौनो लादोंब्रा आङो सोर आङो मासनि अबे हाया बैयो आं माबा माबि साजायदों माजों बुद दालि लेल' अबेखौ नै आं ब्रक'लिखौल' होनोसै हनै जाबावगौ दां ब्रक'लिलायनो माबा फुलकबि ना फुलकबि हाला नोङो आं ब्रक'लि जाया आंनो हर ब्रक'लि नङालै बोला oh anda min gaya apa sih orang tomato rono Cina
हरलायलायनायल' जोंना जानाया हो गया बिहा बेनो हरो आं रावनोबो हरा खिन्थु आं जाजोबो देव ना टेस्ट करो नों जानो ओमफ्राय थाइबेंखौ जि गोथाव मोनदों कैमरामैन भी खा रही है कैमरामैन भी खा रही है यम्मी यम्मी ना तुम लोग फूलगोभी खा पा रहे हो जादों मैं भी जादों जेम्स भैया नहीं खा पा रहे नहीं खा तेरे को बुलाया Không chưa na chả lắm rồi không thấy rồi chả Bà biết rượu có ăn cà bình thường vậy? sao đi đứng ngồi đây nào Đúng vậy ăn được luôn Nướng thấy đứng với dàn hà chưa? Nó Jangan coba Nah, mana ini sabar bisa Cari nah saya no Anu cari nah baik Udah gue dah Dan cari cakap ini Sampai sampai 15 sindang Jalan belum cakap ini Deh Mbak videoku Diam doनसै रायजोफोर दे नोंसोरबो थेंक इउ होनहरदो गोजोन्थों होनहरदो खुलुमहरदो दे thank you Thank you